खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सेबाजों खुंजानाय 2024 मायथाइनि HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि खुंदों चिरां जिल्ला एबसुआ। कमरेड रजनीकान्त दैमारिया 74 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय। बांलादेश एयार फर्सनि सासे पाइलटआ फाइटार जेट बिरखंखौ स्टान्ट खालामनानै जिउ गोमाजादों। प्रमद बर' आरो अतुल बरामोना नरेन्द्र मदिनि नमिनेशन लानाय समाव बाहागो लाहैफादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो सेबाजों खुंजानाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिनानै चिरां जिल्लानि मादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ चिरां जिल्ला एबसुआ बिजनि दख'रानि सिङाव थानाय बरलावगाव बड' गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव 22थि सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्था गथायनाय हाबाफारिजों लोगोसे मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय आरो मान बावनाय जायो। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिनि मासि लानानै दैदेननाय बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव हांख्रायजानाय बायदियै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दिपेन बर' बिथाङा साफ्रोमबो फरायसाफोरखौ गावबा गावनि थांखिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय गोब्राब नाजानो खावलायो। गोब्राब नाजानायनि गेजेरजोंसो गासैबो रोखोमनि खामानिखौ मोगथाङाव महर होनो हायो होननानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों थुलुंगाखां बिबुंथि होयो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि मनसिम ब्रह्म बिथांमोनहाबो बाहागो लायो। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै एसिएस सुपारिनटेन्डेन्ट अफ स्टेटिस्टिक्स आसामनि सुजु बाग्लारि बिथाङा बाहागो लायो। लोगोसेनो माननि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, अल आसाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि जगेन नार्जारि, चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि लोगो गोरायुं इउएन ब्रह्म कलेज काजलगावनि कुमुद नार्जारि, रनेन चन्द्र मुसाहारि, गोरायुं बासुगाव कलेज गोरायुं बिजनि बान्दब एचएस स्कुल, गाहाय फोरोंगिरि बरलावगाव बड' गोजौ फरायसालि गोरायुं माख्रा एचएस स्कुल, बारग' एमएलए कमल सिंह नार्जारि, आफादगिरि बिजनि दख'रा आबो, बारग' आफादगिरि बिजनि दख'रा एबसु, चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सहदेव ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे जिल्लानि बिबानगिरिफोर दख'रा आफादनि बिबानगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। कमरेड रजनी दैमारिया बाक्सानि अक्सिगुरि गामियाव 14 मे 2024 मंगलबार खालि फुंनि 3:30 रिंगायाव रुंसारि जाबाय। थारैनो बर' हारिनि आरो मावसोमना जाग्रा सुबुं थाखोनि थाखाय जोबोद खहा जाबाय। बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनि अक्सिगुरि गामियाव 1950 मायथाइयाव कमरेड रजनीकान्त दैमारिया जोनोम जादोंमोन। थैनाय समसिम बिथांनि बैसोआ 74 बोसोर बैसो जाबायमोन। बिथाङा फरायनाय समाव जिल्ला थाखोनि बर' फरायसा आफादजों गोख्रों सोमोन्दो दङमोन आरो हारिनि अलखद समाव गावखौनो बावसोमबोदोंमोन आरो बर' थुनलाइ आफादनि गोख्रों अनसायगिरिमोन। बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु जौगानाय हाबाफारियाव गोबां बिहोमा होदोंमोन। उननि समाव CPIMजों सोमोन्दो जायो आरो CPIM असम रायजिक कमिटिनि सोद्रोमा जानायजों लोगोसे जनजाति अधिकार मन्चनि रायजोआरि नेहाथारि बिबान रुजुननानै खामानि मावो। बिथाङा मोनसे समाव सा खारिजा बिजनि गाव पन्चायतनि आफादगिरि महरै बिबान रुजुनदोंमोन। बिथाङा कमिउनिस्ट पार्टी दैदेनगिरि आगु MP सीताराम येचुरीनि दैदेननायाव गोदानै भारतनि हादोरगिरि बिबान आजावनाय समाव द्रौपदी मुर्मुखौ निउ दिल्लीयाव बरायनो थांनाय हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन आरो निउ दिल्लीयाव हादोरगिरि भवनाव जनजाति अधिकार मन्चनि गोबां आयदाखौ आगु MP सीताराम येचुरीनि दैदेननायाव राष्ट्रपति द्रौपदी मुर्मुजों सावरायदोंमोन। बे सावरायनाय हाबाफारियाव बिथां रजनीकान्त दैमारिया गोख्रोङै बाहागो लादोंमोन।
थारैनो गोख्रों समाज सिबिग्रा रजनीकान्त दैमारिनि अबथिरा रुंसारि जानायाव बर' हारिया सासे थार हारि सिबिसुला मावथि खोमानांगौ जाबाय। रुंसारि जानाय रजनीकान्त दैमारिखौ गावनि न'आव जोबथा बिदाय होनो आगु एमपि उद्धव बर्मनजों लोगोसे CPIM हानजा, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बाथौ गौथुम, बर' रेबग्रा जथुम गासै मोन 50निख्रुइ बांसिन बायदि गौथुमफोरा गावनि न'आव फैनानै अबथिरा रुंसारि जानाय बिथां रजनीकान्त दैमारिनो मान बावनाय सिबिनाय जासिफैयो। बांलादेश एयार फोर्सनि स्क्वाड्रन लिडार आसिम जावेदआ फाइटार जेट बिरखंखौ अख्रां सायाव स्टान्ट खालामनानै कन्ट्रल खालामनो रोंस्लाबैयाव जाब्रबथाय जानानै गावनि आगोमा जिउखौ खहा खालामनानै लानांदों। बांलादेश एयार फोर्सनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला स्क्वाड्रन लिडार आसिम जावेदआ गावनि को-पाइलट सहान हासान खानजों लोगोसे फाइटार जेट बिरखंखौ खनथाम गोजौ आरो गाहाय फिदिंदोंमोन अख्रां सायाव। बे समावनो हरखाबै हायाव गोग्लैफैनानै फाइटार जेट बिरखंआ थेर-बेथेर जायो। मंगलबार खालिनि बे गोख्रों जाब्रबथायाव स्क्वाड्रन लिडार आसिम जावेदआ जायगायावनो रुंसारि जायो आरो को-पाइलट सहान हासान खानआ गोब्राबै जोखोम जानानै आथिखालाव देहा फाहामसालियाव थैनायजों जुजिगासिनो दं होननानै मिथिहोदों। गोबां सुबुंनि थुबुरमाखौ लानानै हानजा सुरनायनि गेजेरजों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मंगलबार खालि BJPनि मैखोम दैदेनगिरि आरो लोब्बायारि राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै नमिनेशन पेपारखौ गथायदों। बे नमिनेशन लानाय हाबाफारियाव आसामनिफ्राय UPPL दोलोनि आफादगिरि आरो लोगोसे बिटिआरनि CEM प्रमद बर' आरो AJP दोलोनि आफादगिरिजों लोगोसेनो आसामनि आबाद बिफाननि मन्त्रि अतुल बराया NDAनि लोब्बायारि हानजा महरै बाहागो लाहैदों। गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनाय राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै गोबां सुबुं बुथुमनायखौ कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि प्रियंका गान्धी वाड्राया सोंखारिदों आरो फैगौ समाव BJP दोलोआ गोहोआव फैफिनगोना जोबोद गोब्राबसै होननानै बुंदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।